केहा बुखु केहा बक बसाई बिहिक जों खानामानि बक प्रग्राम था अनुष्ठाननि बागै भारतनि परे 20 तारिख निश्चय 20 तारिख 3टा समय बक बंनि स्कुटार बाय निजिनि न'आव फेरेंबोनि समायो तेपनियानि कैसा किनारो बिहिक बसाइनो नुगै बेनि बसंनि 4-5 जन बरक गुंडागिरि खालायनो रक बिहिकनो सेगै बंनि गारि बक्सा एरपरे बसाइनो बुतो खलाया थियानि खैथांमनि परे बिहिकनो थाङै अत्याचार खलाया रेप खलाया अनेक किछु खालायमनि परे बिहिकनोबो थियानि वानसय ब कालांमनि परे ब खासिगै बरक खबर माने हस्पिटालाइज तक आगरतलाव चिकित्सा दिन जों स्ट्रंगली चिनि आमचाइनि माने 4-5टा संगठन बुनो अपोज खालायो तीव्र प्रतिबाद खालायो जों सरकारनि द्वारा दाबि लारनाय जे इमो जे कुनु बाबै हक मो इ कालप्रिट दंनो रेपिस ग्रुपनो फासिरिनि अंथुक बेनि लगे लगे जों आरो गभर्नमेन्टनि द्वारा आपिल खालायनाय जे त्रिपुरागो विभिन्न मीडियानि ऊपर जे आक्रमण जे मीडियानि ऊपर जों खाथियो गणतंत्रनि चतुर्थ स्तम्भ होनजागो सुजित त्रिपुरा चुमुई टीवीनि सांबादिक एडिटर बो सि अनुष्ठाननो बिनि ऊपर जे कुबुई कक साने थांदोनि आक्रमण अबनोबो जों स्ट्रंगली अपोज खालायो सि सुजित त्रिपुरा सांबादिकनि ऊपर जे आक्रमण खालायनाय रं बंनोबो रोमै गभर्नमेन्टनि तरफ हইতে रोमै बंनो उपजुक्त शास्त्रिनि अंथुक अबचिनि तिनि इ जे हादुलायमानि बा रेलिनि मेन इश्यू बा चिनि एजेंडा जों विभिन्न जागानि तिनि जों 500 हইতে 700 बरं मालायहा अबनो चिनि तिनिनि आसल उद्देश्य